Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा बिग आपडेट BTC डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एबा नोंथांमोननि एडिआर बायदि नेक्स्ट वेकेन्सि बेनो जाबाय 5000 वेकेन्सिस BTC आव BTR आव बेनो जाबाय Gr.3 Gr.4 हिसाबै स' बेनिफ्राय बे आपडेटआ बबेनिफ्राय फैदों जों बेखौ नायगोन डिटेल्सखौहाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो बेयाव सोर सोर एप्लाइ खालामनो हागोन बेसेबां फरायनाय बैसो नांगौ बेनि सायावबो डिसकास खालामगोन दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल नटिफिकेसन नायगोन एबा अफिसियेल वेबसाइटआव थांनानै जे फैदोंना फैयाखै एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोननि माखासे आपडेटखौ होनो नाजागोन आरो लोगोसे जायफ्रानोखि BTCनिफ्राय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव साख्रि मोनबाय स' नोंथांमोननि पस्टिंआ BTCआव जानाय नङा बायदि मानोना BTCआव एक्सट्रा पस्ट फैगोन खादों नालाय स' बेखायनो नोंथांमोना आसाम स्टेटनि डिस्ट्रिक्टआवहाय खाथि खाला नोंथांमोना पस्टिं जागोन जायफ्रा BTCनिफ्राय साख्रि मोनदोंमोन एन्ड बेनिफ्राय मोजां बाथ्राया बेनो फिमेलफ्रा जायनाखि आउटसाइड BTC नङैफ्रा स' हम डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना पस्टिं जागोन अके स' जों दायो अफिसियेल वेबसाइटआव फैबाय bodoland.gov.in देन बेनो जाबाय BTCनि अफिसियेल वेबसाइट साख्रि ओंखारबा स' बेयावनो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन दाखालि लेटेस्ट आपडेट्सआव फैदोंमोन BTC सेक्रेटारियेटआवहाय Gr.3 Gr.4 दा बेनि एग्जामा नोंथांमोना जुनाव जानायनि चान्सआव दङ स' कल लेटारा नोंथांमोना फैथारसिगोन थाबैनो एग्जाम जागोन Gr.3 आव आरो लोगोसे Gr.4 आव अनलि भाइभा टेस्ट लानाय जागौमोन आरो बेयाव जायफ्रानोखि एप्लाइ खालामदों स' नोंथांमोना मोजां प्रेक्टिस खालामखादो एग्जामा जाथारसिगोन अके मानोना बे पस्टआ जोबोद इम्परटेन्ट मानोना स्टाफआ सर्टेज जानानै दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि नेक्स्ट वेकेन्सि बे जाबाय 5000 वेकेन्सि दा बे आपडेटखौ सोर होदों होनोब्ला BTCनि सिबानो होबाय जेराव नोंथांमोना 5000 वेकेन्सि बेनो जाबाय नोंथांमोननि थाबैनो अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन होननानै बेयाव आपडेट होबाय जेराव Gr.3 Gr.4 थागोन जेराव नोंथांमोनाहाय थाबैनो अफिसियेल नटिस मोनसिगोन आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा जायखिजाया बेयाव मोनसे बिग आपडेटआ बेनो फेसबुक पेजआव बिथाङा आपडेट होग्रोबाय सिबा जे 5000 वेकेन्सि Gr.3 Gr.4 थागोन स' नोंथांमोना बयबो रेडि जादो दा बे थाबैनो अफिसियेल नटिफिकेसन रिलिज खालामसिगोन 5000 वेकेन्सिस Gr.4 आरो Gr.3 दा लोगोफोर नोंथांमोननि फरायनाया 8 पासनिफ्राय मेक्सिमाम हमना ला स' नोंथांमोना डिग्री फार्स्ट Gr.3 हिसाबै डिग्री फार्स्ट बेनिफ्राय Gr.4 हिसाबै मिनिमाम 8 पासनिफ्राय स' नोंथांमोना बयबो इलिजिबल जागोन स' बेनिफ्राय Gr.3 होनोबा 10 पास HS पास डिग्री पास नोंथांमोना हागोन एन्ड बेनिफ्राय Gr.4 होनोब्ला स' नोंथांमोना क्लास 8 पास मिनिमाम बेनिफ्राय मेक्सिमाम बेसेबांसिम हागोन जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा बेनिफ्राय BTRनि नङैफ्रा एप्लाइ खालामनो हागोन ना बेनि सायावबो अफिसियेल डिटेल्स फैगोन जेब्ला फैयो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला मानोना बेफोरबादि लेटेस्ट साख्रिनि आपडेट मोननो बेनो जाबाय Bodo Gr.4 इउटुब चेनेलाव थ' थाबैनो अफिसियेल नटिस मोनसिगोन बेनिफ्राय एडिआरआव जायफ्रा पास जादोंमोन BTCनिफ्राय स' नोंथांमोना BTCआव पस्टिं जानाय नङा मानोना BTCआव एक्सट्रा पस्टआ फैखाबाय जेब्ला 5000 स' नोंथांमोना आसाम स्टेटनि खाथि खाला डिस्ट्रिक्टआव स' नोंथांमोनाहाय पस्टिं जागोन स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट BTC साख्रि 5000 वेकेन्सिस